खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय नैबे मोनसे दालां दङना बे दालाङा पुरा ओरै आमगुरिनिफ्राय ओरै फाथाबारि थांनो हानाय रड डाइरेक्ट औगुरि सहैयो लोगोसे औगुरिनिफ्राय ओरै बेंटल माबा माबि सहैलांजोबबाय बियो हाग्रामा सारा दहाय फुङावल'नो अपेनिं बा उद्बोधन फिथा हास'नानै थांबाय थिग बेफोरबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो दालांनि बा बहाबा लामानो बहाबा माबा मोनसे बेफोरबायदि अपेनिं खालामगासिनो दङ बा आरो खालामबाय थालांगोन सरखार फैनाया बारा गोबाव जायाखै नालाय दान 6 दान बा 7 दान बेफोरबायदिल'नो जादों दा बिनि गेजेरावनो गोबां फिथा हास'नायखौ जों नुनो मोनदों जों बैनाव सोंनानै लानोसै हाग्रामा सारा फिथा हास'फैजेनबाय मा फोरमायगोन दा बे गोलाव बोसोर लामाया दालांबो जायाखैमोन बा बे बोसोराव बिपिएफ सरकारा फैनानै दालां फिथा अपेनिं खालामफैजेनबाय मा फोरमायगोन बेखौ जोंनि बे जायगानि नामा खाग्राबारि बे खाग्राबारिया आजिलै 20 बोसोरसो जाबाय 20 बोसोरावहाय गोग्लैसोनानै थादोंमोन दा बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा जोंनि गोरान जायगायाव बेबायदि खस्थ'खौ नुनानै बे ब्रिजखौ खालामना फैसिगोन बेनि थाखाय जोङो बिराद गोजोननाय मोनदों जों बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बेबायदि मावलांबाय थायोब्ला जोङो बेबायदि सरकारखौनो बरायदों जोंनि गोरिब गुन्द्राखौ बियो नायो बेनिखायनो बिथांखौ जोङो साबायखर बावनानै जों गोसो गोरबोजों बेखौनो बरायबाय थागोन होननानै मिजिंथिदों थेंक इउ थ' खोनाखाबाय जानांगौ गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा आं सासेनावल' लादों माखासेनाव लानाय जायाखै मोनथिखादों बेसेबां बोसोरनिफ्राय बियो दालां जायाखैमोन थ' जों लुबैदोंमोन सार प्रमदखौ थ' बेफोरबायदि दालांखौ मोजां बेखेवनानै होगोन बा 5 बोसोराव मानो थाखाय जेननो गोनां जाखो सारमोना आरो बे ओनसोलाव सासे इएम दङमोन रनजित बसुमतारी बिथाङानो ओनसोल माने जायगानिनो बिबोथ' नांबोनाय बे हिसाबै बिनि रायजो राजा बर'फोरल' नङा बावहाय गुबुन गुबुन हारि राजखान्थियाव हाबदों जेला ना मा बाबु राजखान्थियाव हाबदों जेब्ला नों सोर मुस्लिम सोर आदिबासि सोर बर' सोर गुबुन गुबुन ना बेफोरखौ आखायाव लानो रोंनांगोन जायनि जाहोनाव दिनै रनजित बसुमतारी आरो गबिन्द चन्द्र डिपुटि चिफ बिथांमोना जेननो गोनां जानाया एमएलए इलेक्सन फैनो थांगासिनो दङ बावहायबो गबिन्द चन्द्र बसुमतारीया जेनहैनायनि लामायाव फैगासिनोबो दं थ' बिदिब्ला हाग्रामा महिलारी सारनि ससेब्लाबो बिबुंथि होनाय लोगोसे जेम्स बसुमतारी एमसिएलए निसिमा ओनसोलनि बिनि माखासे बिबुंथि दं बेखौ जों खोनासंनानै लानि জাস্ট মানে নাঙ্গলভাঙা নদীত আমগুৰি উগুৰিৰ মাজত ডাইৰেক্ট বেংটল আমি এটা আৰু ডাঙৰ 61.70 crore আমি কিবা দলং পালো ৰাইজৰ কাৰণে হাৰसा রাইলাইखो बर' होबानो जाबाय এইটো দালাং আমি নিৰ্বাচনৰ সময়ত এই অঞ্চলৰ ৰাইজক আমি বহুত প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ যে এই ঔগুৰি আৰু আমগুৰিৰ মাজত যিটো সেই আই নদী ইয়াৰ ওপৰত দলং বনাই দিম বুলি আমি কথা দিছিলোঁ ৰাইজৰ ওচৰত বাৰে বাৰে কথা দি আহিছোঁ সেই হিচাপত আমি আজি আসাম মালাৰ যেটো 25-26 আসাম মালা আণ্ডাৰৰ যেটো পইচা সেইটো দি আমি ইয়াত ঔগুৰি আৰু আমগুৰিৰ মাজত দলং আমি উদ্বোধন কৰিছোঁ তো ইয়াৰ পিছত আমি আকৌ নিৰ্বাচনৰ সময়ত আৰু প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ নাঙলভাঙাত এখন দলং লাগে তো হিও আমি অতি সোনকালে বা 1 মাহমান লেট হ'ব পাৰে বা 2 মাহমান লেট হ'ব পাৰে মুঠতে আমি উদ্বোধন কৰিম পইচা অলৰেডি আছে আমাৰ কনসেপ্ট পেপাৰ ডিপিআৰ বনাই আছে অতি সোনকালে আৰু এই নাঙলভাঙা নদীৰ ওপৰতো আমি এখন ডাঙৰ ব্ৰিজ বনাম আৰু ইয়াৰ পিছত অহা বছৰত আমি এইফালে আমগুৰি কংক্ৰাজৰা ইয়াত মাখৰা নদীৰ ওপৰতো আমি নতুন ব্ৰিজ বনাম